नैजिगुथि अल इंडिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप जोलुर बादायलायनाय उदालगुरि जिल्ला एबसु आरो उदालगुरि गेलेमु आफादनि बानजायनायाव उदालगुरि नलबारि गेलेग्रा फोथाराव खुंनाय नैजिगुथि अल इंडिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप जोलुर बादायलायनाया दिनैनो जोबथा। दिनैनि जोबथा बादायलायनायखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारिया। जोबथा बादायलायनायाव गेलेयो गुवाहाटी आसेब एफसी, BS शिलं लांजं एफसीनि गेजेराव आरो शिलं लांजं एफसीआ 1 गलाव देरहासार जायो। हाबाफारियाव बाहागो लायो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नलियास दैमारि, बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारि, EM निलुत सरगयारि आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। बड'फा UN ब्रह्म बर'नि बिफा बिथांनि गोसोखांथियाव बिथांनि आदर्श आरो सानस्रि सानथौखौ फोथांनानै लाखिनो थाखाय उदालगुरि जिल्ला एबसु, उदालगुरि गेलेमु आफाद आरो उदालगुरि ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा बेखौ जोलुर बादायलायनायखौ खुंबोदों आरो देग्लाय 29 बोसोर आरो बिनिनो दिनै जोबथा बादायलायनाय आरो बे बादायलायनायखौ खुंनायनि गेजेरजों बड'फानि जि सानस्रि आरो सानथौ बेखौ फोथांना लाखिनायाव जाफुंसार जादों होननानै आं सानो आरो बोसोराव खनसेब्लाबो बड'फाखौ जों बयबो खौसे जानानै सिबिनो आरो गोसोखांनो थाखाय बहाय खाबु मोनदों। आं बेनि थाखाय उदालगुरि जिल्ला एबसु, उदालगुरि जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशन आरो उदालगुरिनि गासैबो राजखान्थिनि दैदेनगिरि, गासैबो थाखोनि सुबुं, साख्रि मावग्रा, बेफार खालामग्रा गासैखौबो आं बिटिआरनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि जानानै बिथांमोनखौ साबायखर जासिहरदों। बिसेसकै जोलुरखौ बिथांमोना बे हाबाफारियाव सायख'नायनि थाखाय आरो दिनै जोङो बिटिआर ओनसोलाव नुदों प्रमद बर'नि दैदेननाय सरकार फैनाय लोगो लोगो मोनसे गोजोन थासारि फैनाय लोगो लोगो जोंनियाव गेलेमु हारिमु गासैबो बिथिङाव जोंनि रायजो राजाफ्रा गोसो होदों आरो जोंबो जोंनि गेलेनायखौ जोङो जौगासार होनो थाखाय माखासे हाबाफारि रनसायनानै जोङो खामानि मावगासिनो दङ। जोङो नुदों जोंनि ओनसोलनि बिसेसकै ट्राइबेल सुबुंफ्रा गेलेनायाव जोबोद गोसो होयो आरो जोंनि जि देहायारि दाथाय शारिरिक गठन बेबो गेलेनायनि थाखायनो दा बेखायनो जोङो बेखौ स्कपखौ लानो थाखाय बा जोंनि गेलेगिरिफ्रा जाहाथे गोजौआव दावखोलांनो हायो बेनि थाखाय जों बिथांमोनखौ मददथि होनो थाखाय थांखि लादों। 100 खेलारि जायफोरा आगु गेलेबाय ओनसोलनि हारिनि गोबां मुं खामायबाय बिथांमोनखौ जोङो नैबे बोसोराव 1 लाख रां होनानै बिथांमोननि रांखान्थि अनसुंथाइ बेबायदियै जों फोसावनो नागिरदों। बेनि उनाव साब डिभिजन लेभेलाव जायफोरा सुपार डिभिजन लिगआव चेम्पियन जाबाय बिथांमोननोबो 5 लाख जोङो होनाय जागोन आरो मोन 10 डिस्ट्रिक्ट दङ एबा साब डिभिजन दङ। बे साब डिभिजन लेभेलाव जोंहा स्पर्ट्स एसोसिएशन दङ बिथांमोननोबो जोङो 5 लाख रां होनाय जागोन आरो जोङो मेजर गेम नैबायदि जोहोलाव बालिराम UN ब्रह्म गल्ड काप बायदि उदालगुरियाव UN ब्रह्म गल्ड काप, जोहोलाव बालिराम बर' गेलेन्स गल्ड काप दिमाकुसि, जोहोलाव अन्थाइग्रा बड'सा भलिबल बेबायदि जोङो गासै मोन 11 मेजर ट्रफि जोङो सालायो आरो बेयाव जोङो 5 लाख रां अनसुंथाइ होनाय जायो आरो देग्लायनिफ्राय जोङो जोंनि बिटिआरआव मोननै स्पर्ट्स एकाडेमि जोङो सामलायनो नागिरदों। मसलपुरनि बाथौगुरियाव मोनसे आरो बेनिफ्राय क'क्राझारनि दतमायाव मोनसे हौवासा आरो हिन्जावसा बे मोननै एकाडेमिखौ जोङो सामलायनो नागिरदों। दा बेबायदिहाय जोङो आरो मोनसे मिशन जोङो लाबावनो नागिरदों। जोंहा जिहेथु गेलेनाय होनना बुङोब्ला फुटबलल' नङा गोबां बिथिं गोबां आयदा दङ। दा गासैबो आयदाखौ जोङो जौगाहोनांगोन। गासैबो आयदाया जिहेथु गोनां आरो गासैबो आयदाजों बा गासैबो आयदायाव जोंनि गेलेगिरिफ्रा लोब्बा जानानै दङ। बेजों साख्रि मोनदों, गावनि फिउचार लाइफखौ दानो हादों। दा बेखायनो अलिम्पिक एसोसिएशनजों जायफ्रा गेमा रिकगनाइज बे रिकगनाइज गेमफोराव गेलेनाय गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय जोङो माखासे राहा लानो नागिरदों। दासिम जोङो स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड दाबाय आरो बे स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्डआ स्पर्ट्स डेभेलपमेन्टनि पलिसिखौ रनसायबाय थादों आरो बेनि गेजेरजों जोङो खामानि मावलांनो हागोन। आरो जिहेथु 2036 मायथाइयाव भारतआव अलिम्पिकआ जागोन होननानै जों मोनथिदों। दा बेखायनो मिशन अलिम्पिक बेखौ जोङो लानो नागिरदों। जोंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय जों बेखौ स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्डनि पलिसिनि गेजेरजों बेखौ थांनाय जागोन। बेजों लोगोसे आं मोनसे सोंथि खालामनो सानो दा बिदिनो जों गोबां नुदों इउपि सरकारा बेबायदिनो मेन एजुकेशन लेभेल स्पर्ट्सफोराव गोबां नोजोर होदों। बेनि बेलायाव रायजोफोरा गोबां हामलायनायखौ जासिदों। बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो? आङो साबायखर जासिगोन जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय बिसेसकै स्पर्ट्सआव
मानगोनां बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा जोबोद गोसो होनानै खामानि मावदों आरो जोंनि रायजो राजाफ्राबो बेयाव बाहागो लादों। जोङो नुदों जोंनि ट्राइबेल हारिया बिसेसकि स्पर्ट्सनि थाखाय देहायाबो शारीरिक गठनाबो मोजां। दा बेखायनो आं खावलायबावगोन जायफोरा गेलेबाय थादों बिथांमोना मोजाङै गेले आरो जोंजों जगाजग लाखि मोजाङै गेलेनानै जिहेतु भबिसत दङ फिउचार दङ। दा बेखायनो आं खावलायगोन जोङो गेलेमुआव जथेस्थ'खिनि जोङो आवगानो हायो, आवगायनिफ्रायनो जों आवगायबोदों। दा बेखायनो जोङो गामि ओनसोलनि गेलेग्रा फोथारखौबो जोङो फोसाबनो नागिरदों। माखासे खाबुफोरखौ जों बेबायदिनो होलांबाय थादों। ASEBखौ जोङो देग्लाय नैथि ASEB बेखौ जोङो नभेम्बर दाननि गेजेराव खुंगोन। जोङो खनसे मिटिं जिरायलांबाय। फैबाय थानाय नभेम्बर दानाव बे ASEBखौ जोङो खुंनो थाखाय थियारि जाबाय आरो नर्थ इस्टनि मोन10 काउन्सिलाबो एबार बाहागो लागोन। थांनाय बोसोराव मोन8 काउन्सिला बाहागो लादोंमोन, एबाराव मोन10 काउन्सिला बाहागो लागोन होननानै जोंनो खोथा होदों।